हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै सानखान्थि क्लास लानानै फैबाय मेथ्स क्लास आसाम पुलिसनि थाखाय बेयो आसाम पुलिसनिल' थाखाय नङा बेयो जोंना आसामाव जानो गोनां माखासे आनजादफोरनि थाखायबो बियो इम्परटेन्ट जागोन जेरै जोंहा मा आसाम पुलिसाथ' थाखाबाय बेनि अनगायै जोंना मा ग्रेड 3 ग्रेड 4नि एबा डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिबो ओंखारनो नागिरदों बेनि थाखायबो बियो इम्परटेन्ट जागोन आरो बेजों लोगोसे जोंहा BTR आवबो जोंहा ग्रेड 3 ग्रेड 4 ओंखारनो लागा दङ बेफोरनि थाखायबो बियो खुब इम्परटेन्ट जागोन आरोखि जाय हक नोंथांमोना आंजों बे भिडिअआव जोबजासिम नायबानो जाबाय एबा जोबजासिम सापर्ट होबानो जाबाय आङो बेबायदिनो क्लास लाबोबाय थानाय जायो लोगोफोर आङो सिगाङावनो गोरलै सुद एबा सिम्पल इन्टारेस्टनि सायाव आङो बेसिक कनसेप्टनि भिडिअ लानानै फैखांखाबाय बे बेसिक कनसेप्टनि भिडिअखौ नोंथाङा नायाखैबा आंनि बे चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै मेथ्स सेक्सनाव हाबनानै नोंथांमोना बे सिम्पल इन्टारेस्टनि बेसिक कनसेप्टखौ नायनानै ला अब्लानो नोंथांनि थाखाय गाहामसिन जागोन आरोखि जाय हक आङो लोगोफोर बे भिडिअआव माखासे मोनथामसोल' आं कुइसन लानानै फैग्रोनाय जादों जायफ्रा जोंनि आसामाव जानानै थांखांनाय आनजादफ्राव फैखांबाय आं बेफोर कुइसनखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन आरो सल्भ खालामनानै देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला फैदो जोङो नायनोसै गिबियावनो नोंथांमोनहा सिम्पल इन्टारेस्टखौ बुजिग्रोनांगोन सिम्पल इन्टारेस्ट माने जों बयबो बुजिखागौ जोङो मा बारा मोननाय रां एबा बारा होनांनाय रां हमनानै ला नोंथाङा बेंकनिफ्राय रां दाहार लादों नङाबा सोरबा सुबुंनिफ्राय माखासे रां दाहार लादों बे रां दाहार लानायनि उनावहाय नोंथाङा बे लानाय रांखौ सुख'फिननायजों लोगोसे माखासे बारा रां होफादेरनांगौ जायो बे बारा रां होफादेरनायखौनो जोङो मा सिम्पल इन्टारेस्ट एबा SI होननानै मिथियो नोंथाङा खोथायै खोथा 100 रां दाहार लादोंमोन नङा होमबा 100 रां दाहार लानायनि उनावहाय माखासे समनि उनावहाय नोंथाङा जुदि सुख'नायाव जुदि 110 रां होनांगौब्ला नोंथाङा 10 रां बारा होआखै होनबा बे 10 रां बारा होनाय रांखौनो जोङो मा होननानै मोनथियो सिम्पल इन्टारेस्ट एबा गोरलै सुद होननानै मोनथियो नोंथाङा बेखौ बुजिखागौ आङो बेसिक कनसेप्ट भिडिअआवनो बेफोरखौ फोरमायजोबखानाय दङ नोंथाङा जुदि दासिमबो नायाखैबा नायनानै ला जोंहा होमबा बे सिम्पल इन्टारेस्टआव जोंहा माखौ मोनथिनांगौ बेयाव जोङो एसे नायग्रोनोसै फार्स्टआवनो जोंहा माखौ मोनथिनांगौ आसोल नङा होमबा आसोल रांखौ जों माजों देखायो फिजों देखायो प्रिन्सिपाल होननानै बुङो बेजों लोगोसे जोंहा मा मोनथिबावनांगौ गोरलै सुदखौ जों माजों देखायो गोरलै सुदखौ जों SI थारमाने सिम्पल इन्टारेस्ट बेनि उनावहाय जोंहा माखौ मोनथिबावनांगौ सुदनि हार नङा होमबा सुदनि हार इन्टारेस्ट रेट थारमाने बेखौ जों माजों देखायो आरजों आर पार्सेन्टेज जेब्लाबो जोंहा सुदनि हारा मायाव थायो पार्सेन्टेजाव थायो खोथा जेरै होआ होमबा जोङो 6% जेनेबा 3% बेबायदि थारमाने 100 थाखायाव 6 थाखा बारा होनांगौ 100 थाखायाव थाइथाम बारा होनांगौ होननाय जादों आरोखि बे 100 थाखा लायोब्ला 6 थाखा बारा होनांगोन आरो 100 थाखा लायोबा मा थाइथाम बारा होनांगोन बेखौ जों मा बुङो सुदनि हार बेजों लोगोसे जोंहा मा नांबावगौ सम बेसेबां समनि थाखाय लादों बेखौ जों माजों देखायो टाइम समा जोंहा जेब्लायबो जोङो बेखौ मा बोसोराव केलकुलेसन खालामो आरोखि बोसोराव एखमबा दानावबो होनाय थानो हागौ दानाव होनाय थायोबा जोङो बेखौ बोसोराव कनभार्ट खालामनानै लानांगोन आरोखि आरो कुइसना जुदि दानावनो सोंदोंबा बेखौ जों दान हिसाबैनो दिहुनगोन बेबायदि बिनि उनावहाय गासै आसोल रांखौबो मोनथिनांगौ गासै आसोल रांखौ जों माजों देखायो बेखौ A जों देखायो A मायनि मा एमाउन्ट नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ मा A मायनि मा एमाउन्ट बे एमाउन्टआ जोंहा माजों जायो गोसोआव ला एमाउन्टआ जोंहा माजों जायो बेयाव जोंहा आसोलजों सोरजों दाजाबगोन गोरलै सुद थारमाने आसोलखौ P गोरलै सुदखौ SI बे Pजों SI जों दाजाबनानै जोंहा मा जायो गासै आसोल धोन जायो एबा आसोल रां जायो बेखौबो गोसोआव लाखा नोंथांमोन खोथा एगजाम्पल हिसाबै आसोल राङा जेनेबा 100
ओमफ्राय गोरलै सुदआ बेयो बेसेबां मोनदों 10 थाखा मोनदों 100 थाखायाव बेयो बेसेबां मोनदों 10 थाखा बारा मोनदों होनबा बे 100 थाखाजों 10 थाखाजों दाजाबबा जोंना मा जायो गासै 110 जायो बे 110 आव जोंहा मा आसोल रांबो हाबनानै थाबाय आरो सुदबाबो हाबनानै थाबाय होनबा बे आसोलजों आरो सुदजों दाजाबनानै मोननाय रांखौ गासै मा होननानै बुङो आसोल रां एबा आसोल धोन जायखौ जोङो ए जों देखायो एबा जों बेखौ माजों लिरो एमाउन्ट माजों एमाउन्ट मिथिबाय दा लोगोफोर बा बेखिनिखौ नोंथांमोना जुदि बुजिबायब्ला जोङो कुइसनाव सिगांनोसै होमबा 1 नाम्बार कुइसनखौ नोंथांमोना नायदो जाय सिगांनि आनजादफ्राव फैखांखानाय कुइसन 1 नाम्बार कुइसनाव फैबाय लोगोफोर 1 नाम्बार कुइसनाव नायदो नोंथांमोननि स्क्रिनाव आं बर'निखौल' फरायनोसै नोंथांमोना बर'निखौ जुदि बुजिया मोनदोंबा इंलिशनिखौ स्राय नायबानो जाबाय इंलिशनिखौ फरायबानो नोंथांमोना बुजिखागोन बेयाव नायदो रामा गावनि लोगोनिफ्राय बोसोराव 6% सुदनि हाराव माखासे रां दाहार लानानै गावनि लोगोनो बियो 15,600 रां होफिनो जुदि बिनि लोगोनिफ्राय लानाय राङा 1200 सरि बे 1200 नङा 12,000 हा 12,000 रां जायोब्ला बेसेबां समनि उनाव रांखौ बियो होफिनदोंमोन होमबा बेयाव समखौ बिदों होमबा लोगोफोर बेबायदि कुइसन फैबा नोंथांमोना बर'निखौ बुजियाबा इंराजिनिखौ नाय बेयाव बुंखादों नै राम borrow some money from his friend at a simple interest of 6% per annum he returned his friend rest 15,600 after how much time did Ram return the money if he borrow rest 12,000 बेयो मा होननानै बुंदों लोगोनिफ्राय बेयो मा रां दाहार लादोंमोन होमबा बेयाव जोंहा होनाय दङ मा प्रिन्सिपाल रां दाहार लानाया बेसेबां बेयो 12,000 लादोंमोन नङा होमबा 12,000 रां ओमफ्राय होफिनदों एमाउन्ट होफिननायखौ जोंहा गासै बेसेबां होफिनदों बेयो 15,600 रां होफिनदों बेयो होमबा बेयो एमाउन्टआव थांबाय होमबा सुदआ बेसेबां जागोन 12,000 दाहार लानायाव बेयो 15,600 होदोंबा होमबा जोङो सिम्पल इन्टारेस्टखौ दिहुननानै लाग्रोदो सिम्पल इन्टारेस्टखौ जोङो बेयाव मोनसिगोन मा एमाउन्टनिफ्राय जोङो फिखौ माइनास खालाम गासै बेसेबां होदोंमोन बियो गासै होनाया बियो बेसेबां 15,600 होदों नङा होमबा बियो बेसेबां लादोंमोन 12,000 लादोंमोन होमबा बेसेबां बारा होखो बियो दानख'दो 15,600 निफ्राय जुदि जोङो 12,000 दानख'योबा बेसेबां मोनो 3600 नङा होमबा 3600 बारा रां मानि जों बेखौ मा होननानै बुङोमोनलाय गोरलै सुद होननानै बुङो लोगोफोर होमबा एसआइआ बेसेबां जाबाय 3600 बुजिबाय दा ओमफ्राय बेयाव मा होबावनाय दं नै सुदनि हारा बेसेबांनो बोसोराव 6% बा रेट अफ इन्टारेस्टआ एबा इन्टारेस्ट रेटआ बेसेबां होनाय दङ इन्टारेस्ट रेटखौ जों माजों फोरमायो आर जों बेयो बेसेबां 6% होनाय दं माखौ बिदों लोगोफोर बेयाव समखौ टाइम होमबा समा सोंनायसिन समा गैया होमबा जोंहा सिगांनि आङो मा बेसिक कनसेप्टआव आं फोरोंबोखादोंमोन नोंथांमोननो सिम्पल इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुलाया जोंना मा जायोमोन गोजौआव P into R into T गाहायाव मामोन 100 बे फर्मुलाखौ गोसोआव लाथारनांगोन बे फर्मुलाया जुदि नोंथांनि गोसोआव थायाब्ला नोंथाङा सिम्पल इन्टारेस्टखौ रोङा लाथिख' नाम्बार मोनगोन होमबाना होमबा बेहाय जोङो बहायबानो जोंहा जाहैजोबसिगोन होमबा सिम्पल इन्टारेस्टआ जोंना बेयाव एसआइआ बेसेबां मोनदोंमोनलाय एसआइआ नोंथांमोननो नै एसआइआ बेसेबां मोनदोंमोन जोंहा 3600 होमबा 3600 खौ जोङो एसआइनि जायगायाव बहायदो हा 3600 खौ एसआइनि जायगायाव बहायबाय समान दाना फि आसोला बेसेबांमोनलाय जोंना आसोलाथ' 12,000 मोन ओंखायनो 12,000 खौ आङो फिनि जायगायाव रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबांमोनलाय 6% ओंखायनो 6 बहायबाय टाइमा गैया नालाय टाइमखौ आं थिखौनो होबाय गाहायाव मा 100 दाना जोंहा बेयाव मा खालामनांसिगौ दाननांसिगौ आरोखि होमबा जोङो दानदो नै आङो सिगाङाव गोजौनि लाथिख' मोननै गाहायनि लाथिख' मोननैखौ दानखाबाय होमबा मा थाखो 3600 समान ओरैहाय मा थाबाय 120 into 6 into t नङा होमबा दा बेहाय जोंहा t खौ दिहुननांगौ नालाय समखौ दिहुननांगौ नालाय t खौ लाखिबा नैबे 120 into 6 आ बे 3600 खौ रानफैगोन ओरैहाय
3600 खौ माया रानफैगोन नैबे 120 into 6 आ रानगोन ओरैहाय राइट साइडआव t ल' थासिगोन नोंथांमोना बेखौ दुइसिन महराव लांबानो बेयो जाहैसिगोन आरोखि एन्सारा होमबा जों मोनथिखाबाय नैबे 0 केन्सेल आं 6 जों बेखौ दानबा 6 सानजाब 60 होबानो मा जायो 360 नङा होमबा बे होमबा मा थाबावगौ गोजौआव 60 गाहायाव 12 इकुवेल टु t थारमाने t आ बेसेबां 60 खौ 12 जों रानदो बेसेबां मोनो 5 मोनो नङा होमबा होमबा जोंहा बेसेबां मोनगोन दानबा 5 होमबा समा बेसेबां मोनखो खय बोसोर मोनखो 5 इयार मोनबाय 5 इयार होमबा 5 इयारा अपसनाव दंना गैया होमबा 5 इयारा अपसनाव जोंना दङ नैबे अपसन नाम्बार C आव दङ 5 इयाराव नोंथाङा जेसेनो प्रेक्टिस खालामगोन एसेनो नोंनि बानायनाया मा जागोन स्पिडआव थांगोन आरोखि आं दा नोंसोरनो बुजायनानै बानायनाय नालाय ओंखायनो स्ल' बानायनांबाय स्ल' बानायाबा नोंथांमोना बुजिनाय नङा होमबा बेनि एन्सारा बेसेबां जायो 5 इयार दा फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै नोंथांमोना निस्सय बुजिबाय जानो हागौ बुजियाखैबा कमेन्ट खालाम बिसोर गासिबो आनजादाव फैखांनाय कुइसन दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन 2 नाम्बार कुइसन आच्छा दा फैबाय जोङो 2 नम्बराव 2 नम्बर कुइसनाव बुंदों नै कबिर पेड रेस 9600 एस इन्टारेस्ट अन ए loan he took 5 years ago at 16% rate of simple interest what was the amount he took as loan मा होनदों बेयाव कबिरा गाव 5 बोसोरनि सिगाङाव 6% हारै बबेबा आसोल रां लननि थाखाय बियो बेसेबां 9600 रां गोरलै सुद होनांगौ जाबाय बिनि लन लानायनि आसोल रांखौ दिहुन आसोल रांखौ बिदों बेयाव प्रिन्सिपालखौ होमबा जोंहा बेयाव मा होनाय दं बेखौ नायग्रोनांगोन हा लोगोफोर होनाय दं बेयाव जोंहा मा इयारा बेसेबां टाइमा 5 इयार रेट अफ इन्टारेस्टआ बेसेबां 6% बेखौ मोनथिखानांगोन ओमफ्राय आसोल रां लन लानायनि थाखाय बेयो 9600 गोरलै सुद होदोंनो होमबा सिम्पल इन्टारेस्टआ होनाय दंखायो बेसेबां 9600 होमबा जोंहा मा दिहुननांगौ बेयाव प्रिन्सिपालखौ दिहुननांगौ फि बेखौ मोनथिबाय जानो हागौ नोंथांमोना बिसिम जुदि मोनथिबायबा गैला बियो जोबोद गोरलै जाबाय आरोखि बानायनो थाखाय होमबा जोंहा फर्मुलाखौ पुट खालामदो बेयाव फर्मुलाया जोंना बोरै मोनलाय सिम्पल इन्टारेस्ट दिहुननायनि फर्मुलाया जोंना एस आइ इकुवेल टु मामोन गोजौआव पि इनटु आर इनटु टि गाहायाव बेसेबां 100 बे फर्मुलाया गोसोआव थाथारनांगोन दाना बहायदो सिम्पल इन्टारेस्टआव बेसेबां दङ 9600 दङ समान समान ओरै आसोलाव बेसेबां आसोलावथ' गैया नालाय बे पि खौनो पि होनांगोन रेट अफ इन्टारेस्ट आरआव बेसेबां दङ 6% नालाय 6 ओमफ्राय समा बेसेबां होनाय दङ 5 बोसोर होमबा बेयाव 5 होदो गाहायाव मा 100 बेबायदि होदो दा जोंहा बेखौ बानायलांनांसिगौ होमबा जों बेखौ बानायलांबा बेसेबां जागोन 100 जों 9600 जों इनटु खालामगोन नङा होमबा ओमफ्राय नैबे p इनटु 6 इनटु 5 आ ओरैहाय फैगोन थारमाने बिदिखौ जों मा बुङो क्रस माल्टिप्लिकेसन होमबा ओरैहाय जोंना जासिगोन मा p इनटु 6 इनटु 5 ओमफ्राय ओरैहाय मा थासिगोन 9600 इनटु 100 नङा होमबा बेबायदि सरि नैबे 6 नङामोन हा रेट अफ इन्टारेस्टआ जोंना बेसेबां नै 16% सो लोगोफोर नैबे बर'नि टाइप खालामनायाव 6 जादों बे 16 हा 16 लोगोफोर सरि बेनि थाखाय 16 हा बे 16 सो जानांगौ बे 16 होमबा जोंहा ओरैहाय थाबाय मा p इनटु 16 इनटु 5 जोंहा p खौ दिहुननांगौ नालाय p खौल' लाखियोब्ला जोंना मा जाहैसिगोन 16 इनटु 5 आ नैबे समान समानै आगदाथिं थानायखौ रानसिगोन 9600 इनटु 100 खौ सोर रानसिगोन 16 इनटु 5 आ दा बिनिफ्राय जोङो सल्भ खालामनानै जा मोनो बेनो बिनि एन्सार जाहैसिगोन आरोखि होमबा दानदो 16 सानजाब 6 होबा बेसेबां जायो 16 जों 6 जों सानजाबा 6 3 दशम 6 8 9 96 जायो नङा होमबा होमबा 16 सानजाब 600 होबानो मा जागोन बे 9600 जागोन केन्सेल ओमफ्राय 5 सानजाब 20 होबानो बेसेबां जागोन 100 होमबा जोंना मा थाखो गोजौआव 600 इनटु 20 दा मोननैजों सानजाबबा जोङो बेसेबां मोनगोन 6 सानजाबनाय 12 लाथिख' मोनथाम थारमाने 12000 रां होमबा आसोला बेसेबां जागोन जोंना गासै पिया आसोला बेसेबां 12000 जागोन आरोखि होमबा अपसनाव 12000 दंना गैया नायदो होमबा जोंना अपसनाव दङ अपसन बि 12000 दङ होमबा अपसन बि आ बेनि कारेक्ट एन्सार
दा जोङो बेयाव मोनसे कुइसन नायबावनोसै 3 नम्बर कुइसन लोगोफोर 3 नम्बर कुइसनाव दङ नै नोंथांमोननि स्क्रिनाव नोंथांमोना खनसे फरायनानै लाग्रोदो इम्पर्टेन्ट कुइसन बेबायदियाबो फैयो प्राय बिसोर फैखांजोबनाय कुइसन मा नायदो नै बेयाव मा होनदों बेयाव सुरेशा SBI बेंकआव 2 बोसोरनि थाखाय 500 रां दोनथुमदोंमोन आरो बियो ICICI बेंकआवबो 4 बोसोरनि थाखाय बियो 300 रां दोनथुमदोंमोन जोबनायाव बियो मोन्नैबो बेंकनिफ्राय गासै बेसेबां रां गोरलै सुद हिसाबै मोनखो 220 रां बेनि मोननाय सुदनि हार आरखौ दिहुननांगौ रेट अफ इन्टारेस्टखौ बेसेबां बेखौ दिहुननांगौ बा नोंथांमोना बुजिदों जानो हागौ बेंकआ मोननै दं फार्स्टआव मा बियो SBI आव बियो मा खालामदों SBI आव बियो मा 2 बोसोर समा बेसेबां 2 बोसोर ओमफ्राय राङा बेसेबां गासै आसोला बेसेबां 500 रां नङा होमबा बेयो आरो मोनसे बेंकआ जाहैबाय मा ICICI बेयावबो बियो दोनदों बेसेबां सम 4 बोसोरनि थाखाय ओमफ्राय आसोला बेसेबां दोनदों बेयो आसोला 300 रां नङा होमबा 300 रां दोनदों ओमफ्राय मोन्नैनिफ्राय गासै बेसेबां गोरलै सुद मोनखो सिम्पल इन्टारेस्टआ बेयो 220 मोनदों अब्ला बेनि रेट अफ इन्टारेस्टखौ दिहुननांगौ होमब्ला जोङो बेखौ बानायनोसै बेखौ जों माबायदि बानायगोन फर्मुलाया जों बेखौ बानायनाया ओरैहाय SI इक्वल टु मा P into R into T गाहायाव मा 100 बे जाहैबाय SBI नि हा उनावहाय बेखौ सोरजों दाजाबबावनांगोन जोङो ICICI निजों ICICI नियाबो जोंहा गोरलै सुद दिहुननायनि फर्मुलाया मा जायो P into R into T गाहायाव मा 100 मोन्नैनि जोंना सिम्पल इन्टारेस्टआ ज' खेबसेनो बेसेबां 220 हा बेनिखायनो आं बेबायदि बहायदों फर्मुलाखौ दाना मोन्नैबो मानखौ जोङो बहायनानै बानायलांबाय थादो होमबानो रेट अफ इन्टारेस्टखौ मोनगोन आरखौ दिहुननांगौ ना टारगेटआ बा गोरलै सुदआथ' जोंना बेसेबां 220 होमबा SI नि जायगायाव 220 खौ होनांगौ समान समान गाहायाव 100 ओमफ्राय P आ बेसेबां बे फार्स्टआव सोरनिमोनलाय SBI नि SBI आव बेसेबां दोनदोंमोन बियो 500 सुदनि हारा गैया समा बेसेबां 2 बोसोर बेखौ होबाय प्लास ओमफ्राय नैबे मोनसेया मा ICICI नि बेनाबो गाहायाव 100 गोजौआव मा थागोन आसोला बियो 300 दोनदों इनटु आरआ गैया सुदनि हार गैया समा बेसेबां दोनदों 4 बोसोर दोनदों बेबायदि बहायदो दा बेखौ जोङो बानायलांदो आरोखि बानायलांनानै जा मोनो बेनो एन्सार बा बेखौ जोङो बानायदो नै दाननांगौ जोङो 100 सानजाब 5 होबा बेसेबां जायो 100 सानजाब 5 होबानो 500 आं दानबाय बिदिबो दानजायो हा आरो नैबेनाबो नै 100 सानजाब 3 होबानो मा जायो 300 दानबाय होमबा मा थाखो 220 थाबाय समान समान बेना मा थाखो नै 5 सानजाबनाय बेसेबां जायो 10 10 आर थाबाय प्लास नैबेना बेसेबां थाखो 3 सानजाब 4 12 आर जों सानजाबबावबा मा जागोन 12 आर थाबाय बेबायदि लोगोफोर दा बेयाव जोंहा मा मोनखो 220 समान समान 10 आर जों 12 आर जों दाजाबा बेसेबां 22 आर दाना आर खौ दिहुननांगौ नालाय आर खौ लाखिबा मा खालामगोन 22 आ 220 खौ रानगोन ओरैहाय 220 खौ नैबे 22 आ ओरै रानगोन समान समान ओरै आर थागोन होमबा देयरफर आरआ बेसेबां दानबा बेसेबां मोनो 10 22 सानजाब 10 होबानो 220 नङा होमबा आरआ देयरफर बेसेबां जाबाय 10% जाबाय आरोखि होमबा सुदनि हारखौ बिदोंमोन नालाय सुदनि हारा 10% लोगोफोर अपसनाव दंना गैया अपसन ए 10% होनाय दङ होमबा बेयो बिनि मा जाबाय कारेक्ट एन्सार नोंथांमोना निश्चय बुजिबाय जानो हागौ बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआबो बेयावनो जोब्बाय लोगोफोर गाबोन आङो नेक्स्ट आरो गोरलै सुदनिनो सोमोन्दै माखासे कुइसन इम्पर्टेन्ट कुइसन लाबोबावगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो प्रेक्टिस खालाम होमबा दिनैनि भिडिअआ जोब्बाय थेंक इउ